बिनि सायाव जोंनि बर' माहारि फरायसा आफाद सान्थिफुर खोन्दोनि जानानै जोंहा एसे बुंनांगौ दं। बे बुंनांगौआ जाहैबाय बे जि बाथ्रा बुंदों बे बाथ्रा बुंनाया जाहैबाय बे गासिबो नंखाय। बिथाङा बै समाव जेला 5 तारिख फेब्रुवारि 2024 बेयावनो बिथाङा जोंनि जे बर' माहारि आफादनि जे संबिजितनि जे खान्थि लोगोसे समाजनि नेमखान्थिनि बेरेखा हाबा मावनाय बे बेरेखा हाबा मावनायनि थाखाय बेखौ जोंनि बर' माहारि फरायसा आफादनिफ्राय सान्थिफुर खोन्दोनिफ्राय बिथांखौ एरख'नाय जादों। बिथाङा बिबाना जादों अर्गानाइजिं सेक्रेटारि बिबानाव दङमोन। बे बिबानखौ जों बै समावनो बिथांखौ जोंनि आफादनिफ्राय एरख'नाय जादों। मोनसे बाथ्राखौ खौरां बिजोंफोरावबो जोङो नोंथांमोननि सायाव बिथांखौ लानानै माखासे बाथ्राफोर लिरनायखौ नुनो मोनदों। बे हिसाबै मा सांग्रांथि होदों? बे समाव जों बिथांखौ गुरै खावलायनो लुबैदों जाहाथे बिथाङा नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि समाजाव गुबुंले बारहावा बाथ्राफोरखौ बुंनानै जाहाथे मोनफ्रोमबो आफादखौ गुबुंले खालामा। जाहाथे बिथाङा बेबायदि नेक्स्ट टाइमाव बेबायदि गुबुंले राव बाथ्रा नंखाय बाथ्रा बुंनानै समाज बिजोङाव जुदि फोसावबावोब्ला जों बिनि सायाव लेगेल एक्सन लागोन आरो बेखौ जों गोख्रोङै लेगेल एक्सन लागोन आरोखि। बिथाङा माबायदि केरेक्टारनि मानसि? बिथाङा सासे समाजनि गाज्रि हाबा मावग्रा सासे सुबुं। बिनिखायनो बिथाङा समाजनि लोगोसे जोंनि बर' माहारि आफादनि बिथाङा सासे संबिधान बे संबिधानजों सोलिनो हायै गाज्रि सासे आखुनि सोद्रोमा। बिनि थाखायनो बेखौ जों आफादनिफ्राय एरख'नाय जादों। लोगोसे 750 जन BoNSUनि मददगिरिफोर थांदों होननानैबो फोसावनायखौ नुनो मोनो जोङो। थारैनो बे BoNSUनि मददगिरिफोरमोन नामा? बेथ' बिराद नंखाय बाथ्रा। बियो जोंनियाव बिथाङा गाव हारसिं हिसाबै दङमोन आफादाव सिगाङाव। जों जेब्ला बिथाङा समाजनि बेरेखा हाबा मावो बै समाव जों बिथांखौ एरख'दों। बिनिफ्राय बिनि साइडआव गासिबो जाखिनि सुबुंफोर दङ बे BoNSUनि सासेबो मावथि सुबुंफोर नङा। जानो हागौ बिथांमोनहा गामिनि समाजनि थाखाय थानानै जोंनि BoNSUजों हेफाजाब होग्रा मानसिफोर जानो हागौ। नाथाय जोंनि BoNSUआव थानाय बिबानगिरि बिथाङा नङा, सासे गैया। मा नाममोन? बिथाङा मुसा मुसाहारि दागारिनि। बे समाव जों बर' माहारि फरायसा आफाद BoNSUनि सान्थिफुर खोन्दोनि जानानै गिबियाव खौरां बुथुमगिरि बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय BoNSUनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ हरग्रोबाय। लोगोसेयैनो जोंनि देग्लाय 2024 मायथाइनि SSLC आनजादाव जाय बिथांमोना आनजादखौ लिरनानै गाहामै उथ्रिसारनो हाबाय बिथांमोननिसिम जोंनि बर' माहारि फरायसा आफाद BoNSUनि जानानै बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय एबा कंग्रेचुलेसन बेस्ट कंग्रेचुलेसनखौ जासिहरनाय जाबाय। बेजों लोगोसे बिथांमोननि जे नाजानाय, बिथांमोननि जे फरायसाफोरनि नाजानाय, बे नाजानायनि गेजेरजोंनो जोंनि जिल्लानि मादाव जोंनि चिरां जिल्लाया सेथि मासियाव थानो हानायनि थाखाय बिथांमोननि बे जोंनि जिल्लाखौ सेथि मासियाव दोननानै मुं खालामनाय बिथांमोननि थाखायबो जोबोद गोजोननाय थादों। आरो लोगोसे जोंनि जाय बिथांमोना फोरोंगिरि बिथांमोना मोजाङै दिथा होनानै मोजाङै नोजोर होनानै फोरोंनायनि थाखायबो जोंनि BoNSUनि जानानै गोजोननायखौ कंग्रेचुलेसनखौ हरनाय जाबाय। बे समाव जों बर' माहारि फरायसा आफाद BoNSUनि जानानै रायजो राजा लोगोसे जोंनि समाजनि साफ्रोमनिसिमबो जों मोनसे गुरै खावलायहरनो लुबैदों। फैबाय थानाय एबा फैगौ जे 7 तारिखनि मेनि जे 24नि लकसभा बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जाहाथे जोंनि राजखान्थि हान्जा मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया जोंनि समाजनि जे सुबुंफोर जे भारतनि खान्थि एबा संबिधाननि नेमखान्थि बायदियै जों साफ्रोमबो सुबुंफोरखौ गोजोन एबा सान्थियै जोंनि जे भटनि मोन्थाय बे मोन्थायखौ गोजोनै होनो थाखाय खाबु होयो आरो जोंनि समाजाव जाहाथे गुलाय गुजाय दावराव दावसि खालामा बिनि थाखाय जोंनि मोनफ्रोमबो बर' हारिनि आफाद लोगोसे राजखान्थि हान्जाफोरखौ गुरै खावलायहरनाय थाबाय। बेजों लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो जे भट होग्रा बिथांमोनखौ गावनि बेसेन गोसा भटखौ मोजां बिजाथिफोरखौ नायनानै
जोंनि बर'नि सासे बिजाथिखौनो जोंनि हारिनि समाजनि जाथिनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो हायो जाहाथे बेबायदि बिजाथिखौ नायनानै जाहाथे भटखौ साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिथांमोना भटखौ होयो बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाखौ जोंनि बर' माहारियारि फरायसा आफाद BoNSUनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना? नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार। आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट, शर्ट कुर्ता, लं कुर्ता, वेस्टकट, गामसा स्टल, मफलार, आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता, लेडिस टप, लेडिस पेन्ट, दखना, साद्रि, इरि स्टल आरो इरि शलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो। कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों वाट्सएप नाम्बार, फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं। बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।